हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान क्लास लानानै फैदोंलाय बे जाहैबाय क्लास 7 नि बाराव क्लास 7 नि समाज बिगियान आयदानि बे चैप्टार 4 बेखौ लानो नागिरदों दा बेखायनो नोंथांमोनहा जुदि क्लास 7 नि नङाबा शेयार खालामनानै हो जाहाथे बिसोर मोनहैनो हागोन आरो गुबुन गुबुन क्लासफोरनि नोंथांमोना नांगौब्ला डिस्क्रिप्शनाव चेक खालामनो हागोन गासैखौबो कभार खालामनो नाजागासिनो लासैनो बेनिफ्राय फैदो फारि फारि थांदिनि बिनिफ्राय दङ फार्स्टआवनो जोङो लानो नागिरदों चैप्टार 4 नि जोंनि आबहावा दा जोंनि आबहावा बियो बारा गोरा नङा गोरलैसो अदेबानि बेखौ साफ्रोमबो फरायबानो हागोन मोननैसोल' गोनां खोथाफोर दं बेखौल' ओंखायनो डाइरेक्ट बुंलांगोन माखासेखौ गावबागाव फरायबानो हागोन दा बेनि नोट्सफोरखौबो नोंथांमोनहा मोननो हागोन बेखायनो डिस्क्रिप्शनावनो लिंक दंखायो बेजों थांनानै डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय जेबो नङा आरो गुबुनफोरखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै लानो दाबाव बेनिफ्राय दङ फैदो बाहाय दङ जोंनि आबहावा दा बेखौ सानै फरायसुला बिसोरनि माखासे थांनाय फैनाय जाथायनि गेजेरजों बाहाय फोरमायनाय दङ दा बे सल'सो दा बे सल'खौ फरायबा बुजिनो हागोन दा मा होनदों दा बेखौ आं फरायथ'ला नाथाय गोनाङै मा होननाय जादों बेखौल' आं खिन्थाग्रोनोसै फैदो फारि फारि दानिया आबहावाया माखौ होनदों जोंनि सोरगिदिं आबहावाया माखौ होनो जोंनि सोरगिदिं माने नोंथांनि सोरगिदिं नोंनि थानायनि सोरगिदिं आंनि सोरगिदिं बे बुहुमावनो जायफोर दङ बिथांमोननि सोरगिदिं थानाय जिबियारि आरो जिबियारि नङै जिबियारि माने मा जिउ गोनांखौ होनदों जिउ गोनां जिबियारि आरो जिबियारि नङै जिबियारि माने जिउ गोनां आरो जिबियारि नङै दा मा होननाय जादों जोंनि सोरगिदिं गोसारनानै थानाय जिबियारि आरो जिबियारि नङै थादेरसाफोरनि गासैबो जथायखौनो आबहावा बुंनाय जायो होनदों दानिया मा होननाय जादों जोंनि सोरगिदिं मेगनजों फिदिंनानै जों जेखौ नुयो बेफोरनि गासैबो ज' खौसेयानो मोनसे आबहावा होनना बुंनाय जादों दा बेदिब्ला मा जाबाय जिबियारि होननानै बुंनाय लोगो लोगो जिउ गोनां जोंनि सोरगिदिं जों मा जिबियारि नुयो बिफां लाइफां बेयो गासैबो जिउ गोनां बेनिफ्राय जेसेबांनाखि मेगनजों नुनो मोनै जिउसाफोरनिफ्राय लानानै बे गेदेरथारसिम बयनिख्रुइबो गेदेरथारसिम जेरै बोरि बाहागोआव बा मैदेरसिम जिब जुनार गासैखौबो लानानै आरो दै बाहागोआव ब्लु व्हेल ना थिमिसिम गासैसिमबो जिबियारि एबा जिउ गोनाङाव गोलैजोबगोन बिफां लाइफांजों लाफानानै दा बिनिफ्राय जिबियारि नङैफोराबो बेनो मेगनजों नुयै हाद्रि हाला सेरेबनिफ्राय लानानै मेगनजों नुनाय जोबोद गिदिरहालागै अन्थाइ हाजो हाला गासैखौबो लानानै बेयाव जथाय जिबियारि आरो जिबियारि नङै जिउ गोनां आरो जिउ गैयै मोननैबोनि जथायखौनो आबहावा बुंनाय जायो दा बेखौ गोसोआव ला दानिया आबहावाया बेनि थाखायनो मोननै बाहागोआव दङ फारसेथिंजाय आबहावाया मोननै बाहागोनि दा बे मोननै बाहागोनि आबहावाफोरा मा बाहाय दङ नोंसिनाव बिजाबाव फरायबा नुनो मोनगोन से नाम्बाराव मा होनदों मिथिंगायारि आबहावा बेनिफ्राय 2 नाम्बाराव मा होनगोन मानसिया सोरजिनाय आबहावा मिथिंगायारि आबहावा आरो मानसिया सोरजिनाय आबहावा बे मोननै आबहावाखौ मोननै बाहागोआव रानदों मिथिंगायारि आबहावाया दानिया माखौ होनो बेखौ लाग्रोदो मिथिंगायारि आबहावाया जाहैबाय माबे जायफोर आबहावाखौ मिथिंगाया सोरजिनानै लादों बेखौ मानसिया बानायाखै बै आबहावाखौनो मिथिंगायारि आबहावा होननानै बुंनाय जायो जेरै मानसिया सोरजिनायनि अनगायै जों मिथिंगायारि आबहावानि बेलायाव जों मा नुनो मोननाय जायो मेगनजों नायोबा जिब जुनारफोर नुगोन जेसेबां दङ बिफां लाइफां दाउसिन दाउला गासैबो जिब जुनारफोरा मानसिया सोरजिनाय नङा जिबियारिया मा होनो मिथिंगाया सोरजिनाय गोजा जोङो मानसियाबो मिथिंगाया सोरजिनायसो मोनसे जिबि दा बेखायनो जिब जुनार जिबि बेफोरखौ गासैबो लानानै बेनि अनगायैबो जेसेबांनाखि मुवाफोर दङ मुवाया माखौ होनो बेसादा माखौ होनो आं नोंसोरनो खिन्थाग्रोनि मुवाया जाहैबाय माबे मिथिंगानिफ्राय उदाङै मोननाय गासैबो जिनिसफोरखौनो मुवा बुंनाय जायो जेरै अन्थाइ जानो हागौ दै बाला बार अन्थाइ बाला हाब्रु हा गासैबो बेफोरो मोनफा मुवा आरो बेसादा माखौ होनो बेयाव गोनो गोथो जायो मुवा आरो बेसादनि बेलायाव बेसादा माखौ होनो नाय बेसादा जाहैबाय जेबो नङा बे मुवाफोरनिफ्राय बायफ्लेनानै एबा मुवाफोरखौ मानसिया सिफायनानै गुबुन माबा माबि महर होयोबा बेनि बेसाद जेरै अन्थाइखौ बालाखौ लाबोनानै मानसिया न' लुनानै मोनसे महर होदों बे बेसादाव गोलैदों बेनिफ्राय बिफांखौ मुवा मोनसे बिफाङा बेखौ हाफायनानै जोङो मा खालामदों बे जिबियारिखौ हाफायनानै लाबोनानै बायदिसिना आइजें आइला बानायनानै लाबोबाय सियार टेबोल बिसोर बेसाद जाफैजोब्बाय दा बेबादि मुवाफोरखौ महर सोलाय होनानै मानसिया नांगौ जानायाव बाहायनायानो बेसाद आरो मिथिंगायानो मा खालामोनो बायफ्लेनानै मालाबा महर सोलाय होयो होनदों दा बेफोरबो मोनफा फिसा बेसाद जायो दानिया मा जाबाय अब्ला मुवा आरो बेसादनि बेलायाव कनफिउसन गैला दानिया मा होनामोन मिथिंगायारि आबहावा माखौ होनो नङा होमबा बेखौ होनदों दानिया मा होनामोन मिथिंगायारि आबहावायाव जों नुनो मोननाय जादोंमोन मा फार्स्टआव जिबिफोर जेसेबांनाखि नुनाय दङ मिथिंगानि बिफां लाइफां हा बार दै
बिनिफ्राय मा होनदों हाजो हाला जौवेन बिलो बिलोमा हादरमा बेफोर गासैखौबो लानानै जाय आबहावा थासारि जाजादों बेनो मोनसे मिथिंगायारि आबहावा। दा बे आरो बिनिफ्राय 2 नम्बराव जोङो मा नुवामोन मिथिंगायारि आबहावा होनबा बे थांबाय नुनो मोनबाय। बिनिफ्राय सुबुङा सोरजिनाय आबहावाया मा होनो बेखौ नायदिनि दानिया। सुबुङा सोरजिनाय आबहावाया माखौ होनो? सुबुङा सोरजिनाय आबहावाया जाहैबाय माबे मानसिया गावनि जिउ खुंनायाव गोनां जानाय जेसेबांनाखि बेसादफोर दिहुननानै लादों आरो बे बेसादफोरजों लोगोसे मानसिया गोबांथार मुवाफोर गोबांथार बिथिङाव माखासे दाथायफोर दानानै लादों बेफोरखौनो मानसिया सोरजिनाय आबहावा होननानै बुंनाय जायो। जेरैहाय मानसिया गावहा नांगौ जानाय बेसादफोर जेरै न'आव फुंनिफ्राय जोङो सिखारजेननायनिफ्राय लानानै उन्दुहैफिनजासिम जेसेबां बेसाद बाहायजोबो टुथब्रास हाथाय फुनायनिफ्राय लानानै बिसिना बेडसिम माने बिसिनासिम गासैबो मानसिया सोरजिनानै लादों। दा बे न' बां गारि मथर थांलाय फैलायनि हान्था मेला लामा सामा दालां टाउन सहर स्कुल बेनिफ्राय नों नुनो मोननाय जादों नोंसोरो दा मा होनो हस्पिटाल फाहामसालि बेनिफ्राय बे गासिबो लांलाय लाबोलाय गारि मथर ट्रेन एर'प्लेन अफिस बेनिफ्राय साख्रि बाख्रि कम्पानि बेनिफ्राय जोङो मा नुबावगोन आफादफोर गामियाव जोंनो गामिनि आफाद बेनिफ्राय फरायसालियाव फरायसालि आफाद बेनिफ्राय आरो समाजारि आफादफोर राजखान्थियारि हान्जा सरकार दानाय मानाय रायजो सालायनाय बेफोर गासैबो मानसिया खालामजोबनाय। दा बेखायनो बिसोर गासैबो सोरजिनाय जथायखौनो मानसिया सोरजिनाय आबहावा बुंनाय जायो होनदों। अब्ला नुनो मोनबाय मोननै मानसि आबहावाया मोनसेया मिथिंगायारि आरो मोनसेया मानसिया सोरजिनाय आबहावा। दानिया मोननैनि गेजेराव थांबाय दानिया नायदो बाहाय मोनसे गोनांथार दंलायो मानसिया सोरजिनाय आबहावानि बेलायाव नैबेयाव दंखायो नोंसोरनि बे सार्कोलखौ नायबानो जाबाय बाहाय गासिबो गोलैफाजोबदों। दा बेखौ मोनफा मोनफा नायबानो जाबाय। बेनिफ्राय दङ नै बाहाय आबहावाखौ दाफुंग्राफोरा मोननै दहाय जों खिथाखादोंमोन जिबियारि आरो जिबियारि नङै। दा बेनि सिगाङाव जिबियारिया माबि जिबियारि नङैया माबि आं दहायनो खिथाखांखाबाय। जिबियारिया जिउ गोनां गासैबो जाजोबगोन बिफां लाइफांजों जिब जिबिफोर। बेनिफ्राय जिबियारि नङैफोरा जाहैबाय जेसेबांनाखि मुवाफोर दङ आरो बेसादफोर दङ आरो मुवा आरो बेसादा माखौ होनो आं दहाय खिथाखांखाबाय। दा बेखायनो दानिया बेनि बेलायावनो जोंहा मा दङ जिबियारि बिथिङाव माखासे गोनां दङ। जिबियारिफोरा मा होनदों जिबियारिफोरा गावजों गाव थांनानै थायोनो गावजों गाव सोनारलायनानै थांनानै थायो जायखौ होननानै बुङो थासारि खान्थि होनदों बर'आव इक'सिस्टेम। इक'सिस्टेमा मोनसे जोबोद गोनांथार बेखौ बिगियानावबो मोनगोन नोंसोरो गुबुन गुबुन क्लासफोराव। दा बाहाय मा दङमोन जिबियारि एबा जिब जुनारफोरा गावजों गाव सोनारलायनानै थायोनो मोनसेया मोनसेनि सायाव। दा बेयाव फार्स्टनिफ्राय लायोबा मा जायोनो हायाव फेसेवग्रा बेक्टेरिया एबा जिबसाफोरा हायाव गुबुन गुबुन मुवा बेसादफोर गोलैनायफोरखौ फेसेवनानै हासार बानायो एबा सेवहोयो। आरो बिसोर सेवहोनायखौनो दानिया मा खालामो मोनफा मोनफा खोन्थानि। फार्स्टआव फेसेवग्राया फेसेवो बेनिफ्राय फेसेवग्राखौ फेसेवनाय एबा हासारखौ मा जायो रज'जिबा जायो। रज'जिबा जाखांनायनिफ्राय आरो रज'जिबखौ सोर जायो गांसो जाग्राफोर माने मा जाबाय बेक्टेरियाफोरा फेसेवबाय हासार खालामबाय हाग्रा बंग्रा बिफां लाइफां रज'बाय आरो बे बिफां लाइफां हाग्रा बंग्राखौ गांसो जाग्राया जाबाय जेरै मै मोसौ मैसो गासैबो गुबुन गुबुन जुनारफोरा जाबाय एम्फौ एनला गुमानिफ्राय लानानै गासैबो गांसो जाग्राफोरा जाजोब्बाय। दा बेनिफ्राय गांसो जाग्रा जिउआरिखौ आरोबाव बेदर जाग्रा जिउआरिफ्रा जाबाय जेरै गुमा थुमा बायदिसिना गांसो हाग्रा फिसा फिसौफोरखौ दाउफोरा जाबाय बायदिसिनाफोरा जाबाय। बेनिफ्राय आरोबाव बे दाउफोर जानायखौनो आरोबाव जुनार जाग्राफ्रा बेदर जाग्राफोरा जालायबाय जेरै गुमाखौ मा जानोसैलाय दाउफोरा जानोसै दाउफोरखौ आरो गुबुन माबा माबि दाउआबो गिदिरनिफ्राय फिसासिम गिदिरा फिसाखौ बिदि जानोसै जुनारफोरा गांसो जाग्राफोरखौ जानोसै मैफोरखौ मोसा मोसौ मैसो मा होनो मोसा माबाफ्राय सिंह बेफोर गासिबो गुबुन गुबुनफोरा जानोसै। दा बे आरो बिनिफ्राय मा होनदों बेनि अनगायैबो आरोबाव मोनसे बयनिख्रुइबो गेदेरसिन जाहैबाय गासैखौबो जायो सोर मानसि हारिया। बेखायनो मानसिखौ मा होनना बुङो गासैखौबो जाग्रा होनना बुंनाय जायो होनदों। दानिया दा बेबादिनो मोनसेया मोनसेनि सायाव ओरै सोरबिथिं सोनारलायनानै थायो जायखौ थासारि खान्थि एबा इक'सिस्टेम बुंदों। दानिया बिनिनो मा होनदों गांसो जाग्राखौ मा होनना बुङो बेयाव दङ नै गिबियाव मा होनदों बिफां लाइफांफोरा फेसेवग्रानिफ्राय आदार जानानै रज'यो आरो रज'नानै बुहुमाव नांगौ जानाय गासैनोबो होयो मानसिनोनो जा मानोनो जा गासैबो फिथाइ सामथाइ गासैखौबो जिहेथु बिफां लाइफाङानो होयो बेखायनो मा होनना बुङो बेखौ फार्स्टआव दिहुनग्रा होननानै बुंनाय जायो होनदों। दिहुनग्रा आरो बिनिफ्राय गांसोखौ जानानै जायफोर जिबफोरा थांनानै थायो बेखौ सेथि आजावग्रा होनना बुङोनो आरो गांसो जानायखौ
जायफोर जुनारफोरा जायो गांसो जाग्रा जिब जुनारफोरखौ बिसोरखौ नैथि आजावग्रा होननानै बुंनाय जायो होनदों। आरो गासैनिबो थैनाय गासैनिबो जिउ जिबिफोरखौ फेसेवग्राखौ बेक्टेरियाफोरखौ फेसेवग्रा बुङो होनदों। दानिया नाथाय फारसेथिंजाय मानसिया गासैखौबो जायो जिहेतु बेखायनो गासैखौबो जाग्रा बुंनाय जायो होनदों। दा बेखायनो बेखौ गोसोआव लानांगोन। बेनिफ्राय जिबियारि नङि दाफुंग्रा बेखौ नायदो। जिबियारि नङि दाफुंग्राखौ आं दहाय खिन्थाखांखाबाय मा दंमोन। जिबियारि नङिफ्रा गोबांथार मुवा बेसादफोर जेराव हा मण्डल, दै मण्डल, बार मण्डल बेजों थानानै आं दहाय खिन्थादोंमोन बे हाजो हाला दैमा दैसा गासैबो जथाय जानायजों लोगोसे जेसेबांनाखि मानसि सोरजिनाय बेसादफोर बिसोर गासैखौबो जथायै जिबियारि नङि दाफुंग्रायाव खोख्लैनाय जायो होनदों। दाना बेखिनियानो बेयाव बारा बेनिफ्राय आरोबाव जोंना गाहायथिंजाय माखासे बेबादि मिथिंगानि आबहावानि थासारिखौ नायनानै मानसिफोरनि थानाय हुदा, जानाय लोंनाय हुदा, सोलिनाय हुदा बेफोर गासैबो जायगा लानानै गुबुन गुबुन जायो होनदों। बेखौ नोंसोरो बेयाव लानांलायला, बेखौ उननि फरायाव मोनहैखागोन। जारिमिन पार्टथिंजाय दंहैखायो, नोंसोरनो सिगाङाव क्लास लाखांखाबाय, डिसक्रिपसनाव हाबनानै नागिरबा मोनसिगोन। दा बेयो जाहैबाय बेनो जेरैजाय बिलोआव थाग्राफोरा बिलोआवनि बायदि आदार नागिरनानै जायो, बांसिन ना हमनानै जागोन। न' लुनाय स्टाइला जोंनि बायदि जानाय नङा। हाजोआव थाग्राफ्रा हाजोआव सिखार खालामनानै बांसिन जागोन, आबादनि सायाव बारा सोनार जाया। बेनिफ्राय आरो बिफां लाइफां थानाय हाजो ओनसोलनिखाय न' बां लुनाया आलादा, जोंनि हायेनाव लुनाया आलादा। नोगोर सोहोराव थाग्राफोरनि खामानि दामानि मावनाय, आदार नागिरनायनि खामानि मावनाया आलादा, गामिना आलादा। नोगोराव न' लुनाय आरो गामियाव थानाय मानसिफोरनि न' बां लुनाया आलादा। थिग बेबादिनो जायगा लानानै जायगा मिथिंगानि आबहावानि सायाव सोनारनानै बेबादि मानसिनि सोलिनाय खान्थिया फाराग दङ होनदों। दा बेनिफ्राय आरोबाव गुबुन गैला। दा बेखायनो गोरलैसो बियो। बेनिफ्राय सोंनाय फिननायखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, बेजों थानानै डाउनलड खालामखाबाय। दा बेखिनि गुबुनफोरनो शेयार खालामनानै हो। बेनिफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बेनिफ्राय उननि आपल'ड एबा उनाव पस्ट होनायखौ नोंथांमोना मोनहैयो। बेनि थाखायनो नोंथांमोना नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै ला। बेनिफ्राय एसेनोसै, गोजोन्थों।